जय हिन्द दिनैनि भिडिअआ एसे आलादा जागोन दा मेडाम मोनब्लाबो गावनि हिन्जावखौनो मेम होनो हा फंबाय बिनानावमोननि थाखाय बाजै नोंसोरनि बेनिफ्राय गिदिरफोरनि थाखायथ' बिनानाव जासिगोन जियानो जा आंनि बिसिजों मेमजों माखासे सोंनाय फिननाय उल्थां फाल्थां मेडाम नोङो उन्दैयाव क्लास 3 4 बे समाव नों माबायदिमोन बे समावथ' क्लास 3 आवथ' जा मादार दङमोन नालाय उन्दैयाव 3 नि उनावसो थैदो नालाय मादार आरो निजेनि टिचार खामोन ना बिराद लेखा फरायनो होयोमोन गामियाव ओंखारनो होआमोन नोंखो गामियाव बिराद ओंखारनो होआमोन ओमफ्राय नों फरायोमोन बिराद गेलेनो लुगैयोना ओमफ्राय आं मा खालामोमोन सिरि सिरि आङो मिथाइ जाना फैनो देना थांफ्लानानै दसेनाव मान गेलेना फैब्रबोमोन आरो आं दखानाव थांनाय बाजि थगायनानै दसे दसे गेलेनोबो लुगैयोना आङो क्लास 3 4 अयथासार दुस्थमोन बे समाव जोङो दाउ गावथिंनाय खारथिंनाय ओरैबायदि दुस्थमोन बे दुस्थनि थाखायनो आंखौ आबै आबौआ मोनसे नाम दोनदो बे आबै आबौआ मा नाम दोनदो आं बेखौ खोन्थानानै नङा उनाव खोन्थागोन आं आंखौ आबै आबौआ बुङोमोन बे जोंहा माहाजोन जागोन खिन्थु नामा बिराद गाज्रि आंखौ मायबा मोनसे माहाजोननि सिगाङाव मायबा मोनसे नाम दङ आं बेखौ खोन्थागोन बेनिफ्राय देरनानै क्लास 7 8 9 10 माबायदिमोन देरनानै क्लास 7 8 9 10 मोनबा सानबाय आयाथ' जा क्लास 3 नि उनाव थैदो नालाय ओमफ्राय बेनि उनावसो न'आव रावबो गैया जाबाय ओमफ्राय बिदिनो एसे बुजिनाय जाबाय नालाय बेलेगफोरनि बिराद माइ खामला गायनानै गोसोम गोसोम जालायनायखौ नुनानै आं बिराद भाबियोमोन आरो भगबान मोजां फरायनानै लायाबाथ' देनां बेबायदि बिराद खस्थ' खालामनांगोनहाय आं मावना जानो हानाय नङाहाय होननानै आं फरायखायोमोन आरो नोङो खामानि मावना जानो हानाय नङा दे आं बिदि होननानै लेखा फरायोमोन आरो पुरा गोसो होना लेखा फरायोमोन गियोमोन आं मानसिफोरनि मान खस्थ' सान्दुं गोसायाव सानसे सानसे माइ गायनाय बेसेरा मानसि गुफुराबो गोसोम टिक टिक जालायनाय बेखौ नुनानै आं सानोमोन आरो मोजां फरायना लायाबाथ' इसोर देनाङै बिराद दोखो दोखो खामानि मावना जानांगोनहाय बिदि होननानै बेखायनो आं फरायनानै टाउनाव साख्रि मावना जागोन होननानै लेखा फरायदो आरो नोङो बेनिफ्राय नोङो क्लास 8 9 10 बेफोरबायदि बेनिफ्राय नोंनि फरायनाया गासै स्कुला बबावमोन स्कुला आङो जोंनि लकेलावनो फरायदो एलपिआबो लकेल एलपिआ आंनि जोनोम गामियावनो फरायदो ओमफ्राय हाइ स्कुला जोंनि जालायावनो फरायदो ओमफ्राय कलेजाबो जालायावनो फरायदो नों माबायदिमोन कलेज लेभेलाव एचएस फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव माबायदिमोन नोंनि फरायनाया कलेज लेभेलाव फरायनाया आंनिया मोजाङानो खामोन नोंनो टपमोन नामा ओमफ्राय फरायनाया लोगोफोरबो दंमोन सासे बिराद गोरों दंमोन आंनिसाय टपसिन दंमोन नोंनिसाय नों सेकेन्डमोन कलेजाव सासे बिराद माने फार्स्ट अल आसाम एकदम फार्स्ट मोनलायनाय आंनि लोगोमोन अल आसामाव फार्स्ट मोनलायनाय क्लास 10 आव बड'आव माबायाव कलेजाव बेनिफ्राय बे मा जब मावो दा इयो हाइ स्कुलनि टिचार मावबाय हाइ स्कुलनि टिचार मावबाय हाइ स्कुलनि टिचार मावबाय बिदि आरो बेनिफ्राय नोंसोर सानैजों माने फार्स्ट सेकेन्डमोन बे डक्टरेट जागोन ना जायासै कम्पिटिसन नांलाय इयो मास्टार डिग्रिखौबो फरायासै एम ए खौबो फिसाबो कमप्लिट न'आव खालामासै रावबो गैया नालाय फरायनोनो थाङासै इयो मायबा प्रब्लेम जादोंमोन नामा बेहाय बिदिनो फरायनो थाङासै नालाय इयो माबा जाबाय हाइ स्कुलनि टिचार जानानै थाबाय बेबायदि आरो बेनिफ्राय नोङो कलेज जोब्बाय बिए लेभेलाव बिए लेभेलाव बिदिनो जों अनार्स लाबाय फरायबाय बर'आव फरायनानै ओमफ्राय टिचारफ्राबो जोंखौ जेब्लाबो साजेसन होबाय थायोमोन ना मोजाङै फरायनांगोन दे नोंसोरनिफ्राय सासेबाबो प्रफेसार जाथारनांगोन इउनिभारसिटियाव सिट मोनथारनांगोन बिदि होननानै टिचारफ्रा जोंखौ होनबाय थायोमोन नालाय जोंहाबो बा टिचारा जोंनिफ्राय एसेबां आसा दं एसेबां भरसा दं बिसोरनि भरसाखौथ' जों सेफायनो हानाय नङाना बिदि होननानै बिराद गोसो होनानै फरायनानै बिएखौ मोजां पास जानानै जों गुवाहाटि इउनिभारसिटियाव सिटबो मोनहैबाय आरो फरायनो बेनिफ्राय बे समाव गोसो थोलायनाय सेंग्रा सिख्ला फरायनो गोसो जायो बेफोरबायदि लाइफआव जागोन ना जायाखै फरायनो गोसो जाला नङा फरायनायानो बायजोब्बाय लाइफआव गोसो थोलायनायखौ एसेबां समाव फरायबाय थानाय समाव इम्परटेन्ट सानाखैमोन बे समावथ' जेबो मबाइलबो गैखायामोन उन्दै समनि नालाय जेबो इम्परटेन्ट सानाखै आरो बेफोरखौ माने बिदिहाय जेबो उन्दै समनि मोजां मोननाया जेबो गोसोआव थायाना बेनिफ्राय नोङो आंहाथ' न'आव रावबोआनो गैया आङो बिए फरायखांबाय बबेबा स्कुलफोराव हाबना थानोसै बा आं एम ए फरायखांबाय आंलाय मानो पिएइचडि खालामबावनो आं बबेबा स्कुलफोराव हाबना थानोसै नों बेफोरबायदि
जायासै नामा लाइफआव बिदि आङो सानाखै मानो होनबाथाय माबा जोंनि मास्टार डिग्रिनि जि मास्टार डिग्रि फरायनाय बे फरायनाया मेडामा जोंखौ बिराद मोजां बुजायबाय थायोमोन आरो बिदि गुवाहाटि इउनिभारसिटि जोंनि जि मेडाम बे मेडामा जोंखौ जेब्लाबो बुजायबाय थायोमोन ना जेनेबा मा जोङो एम ए खौल' पास जानानै मा जानो सासे लेक्सारार जानो गोनांबा जोंनो नेट स्लेटबो नांगोन जोंनो पिएइचडिबो नांगोन बिदि होननानै बुजायोमोन नालाय आङो बै समाव फरायहोनो रावबो मानसि गैयाबाबो आं माने सानखादोंमोन आरो मायबा मोनसे खस्थ' मस्थ' खालामनानैबाबो आङो पिएइचडिखौ खालामथारगोन माबा पिएइचडिखौ खालामनानै जुदि नों उनाव जुदि साख्रि मोनैयाबा मा जागोन बिदि होननानै साननानै माने आङो खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो माने आं खालामनो होननानै थांखि लादो आरो नों माने कुनु माने बेखौ स्टप खालामाखै आरो ना आं फरायनायखौ स्टप खालामाखैयानो आरो माने आं जबाव हाबनोसै बबेबा स्कुलफोराव हाबना थानोसै नों बेफोरबायदि जेबो माबा थिरांथा लाखायाखै माने नोंनो फोजोबथारनांगो माने नों डक्टरेट खालामथारनांगो बेनि उनाव जि जायो फरायजोबनो बेनि उनाव साख्रि मोनो मोना इयो खाफालनि बाथ्रासै खिन्थु आं नांनायखिनि जिखिनि जब मावनायाव नोंनो जिखिनि कुवालिटि नांगो बे कुवालिटिखौ आं माने लाग्रोनि होननानै आंनि गोसोआव डिसिसन लादो आरो बिदिहाय नोंनिया मा ब्रेना नों फरायबानो गोसोआव थायो नोंथ' दाबो फरायबाय थायो ब्रेना नों फरायबानो गोसोआव थायो नामा फरायबानो आंनिया गोसोआव थायो आरो आं एसे आरो बानायनाबो लिरनो हायो एसे नायनानै दा नोंखौ बर्डआव फोरोंबाय थादो लेक्सारारा ओमफ्राय नों बेखौ माबा खानो हायो नामा गोसोआव लाखिलांनो हायो आं माने आं गोसो होना खोनासङो ना गोसो होनानै खोनासङोबाथाय गोसोआव थायो आरो क्लासाव जुदि गोसो होनानै जुदि खोनासङाबा नों जिमान मोजां क्लास खालामबाबो नों गोसोआव थाया आरो माने बिदिहाय नों क्लास लानायाव गोसो होनांगोन आरो नों मानो इंलिश मिडियाम फरायदिया आं इंलिश मिडियाम फरायनाया माने बै समाव जोंफोरनिया जा मादारानो टिचारमोन ना मादारा टिचारमोन नालाय बै समाव जोंनिया माने इंलिश मिडियामा गोदान गोदान फैदोंमोनानो नाथाय फैयोब्लाबो जोंनिया माने होनोमोन आरो बर' टिचार जानानै गावनि फिसाखौ माने इंलिश मिडियामाव मानो होनो नागिरदो बिदि होनना बुंनानै फर्म लाबोनायखौनो दोनलायनाय जादों आरो बेखायनो आंबो बर' मिडियाम नों मा सानो नोङो बर' मिडियाम फरायालासिनो गुबुन साबजेक्ट लाबाथ' नोंबो गिदिर नोंनि फरायनायाथ' नोंनि केटचिं पावारा मोजां नालाय नों मा गिदिर मानसि जानो हागौमोन फिल फैयो नामा आं इंलिसफोराव फरायनायब्ला मोजां माने लाइना बेलेग जागौमोन जानो हागौ बिदि आरो नोंनियाव मोनसे भरसा दं नामा आं हागौमोन बेखौनो होनदो माने लाइना बेलेग जागौमोन खोमा आंनि फरायनाया गोसोखौ सानो आरो न' आं हागौमोन मोनसे बेलेग लाइनखि थांगौमोन आरो किजानि बेलेगफोर मोजां साननाय हनायफ्रा माने बेलेग जागौमोन खोमा आरो मोजां फरायथारनो मोननायब्लाना इंलिश मिडियामाव मानो होनब्ला गासैनिबो ब्रेना समान नङा दा आंनिबो लोगो दंमोन सासे खाथियावनो बिराद गोरों गथ'मोन माने बे फोरोंब्लानो बिजाब नाया बे ओरैनो एगजाम खाथियाव बे कलेज लेभेलावबो सप्तासे फरायनानै बे पास जायो ओरैबायदि आंनि लोगो बेनिफ्राय बियो फराया मानसिया बिराद बायो उन्दुबाय थायो बिराद गिदिर मानसि जागौमोन बियो बेनिखायनो आं सोंदों मानो होनबा बेनि ब्रेन आंनि ब्रेन आलादामोन बे जोंनिख्रुइ एडभान्समोन फरायनायाव बिराद गोसोआव थायो जोबनायाव आं दा जोबनायाव बेखौनो आं उन्दै उन्दै गथ'फोरनि सोमोन्दै बेखौनो बुंनो सानोदि माने लाइफआ बिराद क्रिटिकेल बेखायनो जायखिजाया खामानि मावाथों मानो फरायनायानो जा बा आबाद मावनायानो जा बा खेथि मावनायानो जा बा आखाइनि खामानियानो जा बेखौ मोजाङै सोलोंना लानानै गावबा गाव निजेनि आथिङाव गसंनो हानाय जानो खालामना लानायखौ बयबो नाजानांगौ आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन फरायनायनि सोमोन्दै